चाय बोलो चाय चाय चाय। ये वाला कितना है? तो ऐसे 80 मांगते हैं, लेकिन आप के काम कर ले गाड़ी ओके होगो। इधर रास्ता प्रॉब्लम मादै आदै खालामजोब्बाय खुलिनानै गंसेया लड जाबाय नै जोंना 32 फुट बाथाय बेसे दिगदार नै फिदों नै लाभ लेटाराव दं मालिका आंनो औ अननानै नंगौरा। हे गाइस वेलकम बैक टू द एनी ब्लॉग। नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबाय आंनि गोदान ब्लॉग भिडिअ। दा लड खालामनो थांनो नागिरगासिनो फार्स्ट लड दिनै दे बे गारिजों। ओमफ्राय नै बाहाय एकदम हालत गाज्रि मैया बुंजोबनायमोन बियो ड्रेना। दा ओंखारबोबाय आं सिंनिफ्राय, ओमफ्राय दा थांनोसै साथाबारियाव थांगोन क्रिएटिभ कम्पानियाव। खयथायाव लड जायो आरो अबेनि लड जायो नायनोसै। गारिनि हालोदा नै फोसाबजोबनो मोनाखै, एकदम सिट कभारा मैया सुबाय रानखानोसैमोन, ओमफ्राय अखा हानानै बावनानै थादों बाहेरायाव लामनानै। फुरा बिसोर गोदान लागायजोब्बाय। नैबे जायाखसै मोजाङै टिउसो हानानै होनांबाय, मिलाया बे गियार कभारा। गुदुं बार फैसिगोन आरो ओंखारनोसै भगबाननि नाम लानानै। हे आफा बोराइ बाथौ। गारिफ्रालाय स्मुथै दं, इन्जिन आइडलिंफ्रा मोजाङैनो जायो, ओमफ्राय गियारफ्राबो गुरै गोजा। एक्सिलेटार क्लाच एक्सिलेटारा एसे वेल्डिं खालामनांगौ गाहायाव, बाखि बे बडिफोर साउन्ड खालामो बेल' आरो। ओमफ्राय ट्रिपालबो खाबाय गोजौआव सान्दुं गोसायाव। बिराद मैया जाफबलायखादों 12थायाव, बिराद गरमखा ओरैनो। मोनायावसो अखा हाग्रा जादों दाबायदि गुवाहाटियाव। ओमफ्राय नोंथांमोना बुंबाय थायो डेलि ब्लग लाबो डेलि ब्लग लाबो। दा गारिया मुभमेन्ट जायाखै, बेखायनो आं ब्लग डेलि बानायनो उसुबिदा मोननानै ब्लगखौ डेलि आपल'ड खालामाखै। लासै थांसै 30-40नि गोजौआवथ' थांनो हाखाया। माइलेज माबा खालामनांगौ, एसे एडजास्ट खालामनांगौ जायो। लोगोफोर गारिया नै मोनसे प्रब्लेम दंबावो, माने 6 नाम्बार गियाराव लगायबा साउन्ड ओंखारो। 6 नाम्बार गियाराव लगायनानै एक्सिलेटार दाबायबाथाय क्राउननिफ्राय साउन्ड ओंखारगासिनो। मतलब क्राउना जाबाय बियो एसे क्राउन जाबा बिदिनो गाबो रेग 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 नो। नै साउन्डआ नै बारा नङा, हाल्काल' बारा जायाखै जानांगौ। लोगोफोर ISBT निफ्राय गिदिंनानै थांफिनगासिनो आं दा। मानो होनना बुङोबा क्राउनखौ बानायखानोसै होननानै बिहरदों आं, मालिकनो खिथाहरदोंमोन। दा बिसास गैयाना बारा जालांबा रिक्स जागोन, बेखायनो गिदिंनानै लाबोखादो बानायखानोसै होननानै बिहरदों आरो। दा थांफिनगासिनो ISBT बास स्टेन्डआव गिदिंनानै लाबोबाय आं। क्राउन खुलिगासिनो दा, क्राउन लाबोफिनबाय गारिखौ। बाव पार्किंआव खुनुरुखुमसो लगायदों, नै हाबजाया, जायगायानो गैया जेरावबो। सेफटिंखौ बख'बाय, दा खुलिगासिनो नै मेकानिकआ। जायगायानो गैया नै, खुनुरुखुम दावखोलाय फासोलाय खालामनानै ओरै दाननानै बाव सोबाय आरो। उफाय गैया माथो खालामबावनो, जायगा पार्किंनि दिगदार गुवाहाटियाव। আজি হৈ যাব না নাই ক্রাউনটো? আজি হৈ যাব। আজি হৈ যাব। আজি খুলি চলি আজি ফিটিং কৰি দিম। আচ্ছা আচ্ছা। ইয়াৰ পৰা যাবাই নিদিব নেকি গাড়ী, আকৌ ঘূৰি আহিব লাগে হ'ল। আধা ৰাস্তাৰ পৰা ৰাস্তাতে বেয়া হৈ গ'ল। खुलिगासिनो दा। बेखौ खुलिनानै मा सोलायनांगौ नायनोसै। नै बाहाय मोनसे प्रब्लेम दंबावोमोन नै, बियो एक्सिलेटारा बायबाय आंनाबो नै बियो। दा बियो बडि मिस्ट्रिनिसो खामानिनो, बेखौ मालाबा लामायाव सावख'नानै बे खबजाखौ लागायनांगौ। चाय बोलो चाय चाय चाय। चाय बोलो चाय चाय चाय। चाय बोलो गरम गरम चाय। फुरा मादै आदै खालामजोब्बाय नै खुलिनानै। मा भेन कर दिया पुरा कुल के। मा दं नै क्राउनाव। बेनि फिसा मोनसे साउन्डखौनो हमनो हानांगौ, नङाबाथाय सेस बरबाद जाजोबो बे गिदिरा थांबाथाय। कौन सा है ये वाला? कितना है? फैसा दंमोनबा बेफोरखौ लगायगौमोन नै, बरिया नुगौमोन ना। कितना है रिंग? ये देखिए, ये 80 का है, ये 80 रुपया है। ये तो सिर्फ 10 रुपया का। वो नहीं है पिटा वाला लंबा वाला जो गले में लगाता है? ये तो कितना है ये? ये सिर्फ 40 रुपये का। 40 रुपया। और ये वाला कितना है? तो ऐसे 80 मांगते हैं, लेकिन आपको 80 नहीं मांगेंगे। 2 ठो चाहिए?
नहीं कितना है दो ठो में जोड़े में? 2 ठो में आपको 120 वाला अरे बाप रे बहुत है रे आप कहाँ बहुत बताए हम 80 इसलिए नहीं बोले आप बोलिएगा 30 टाका नहीं मन भाई 30 रुपये ले लेना चाचा अभी ये भी लगाना था मेरे को बाद में अभी पैसा नहीं है बाद में लगाएगा ठीक है हाँ ये सब पैसे लगाना लगाने से सब चीज होगा ठीक है बेबायदि नुबाथाय लगायनो लुबैयो माथो खालामबावनो फैसा गैयाना लड जागासिनो नै बाहाय नै गुडाउन दङ नैबे क्रसआ थांबाय ओमफ्राय नैबे रिंआ बिनि थाखायनो साउन्ड जादों ओमफ्राय बाखि नैबिसोरथ' नैबेबो थांबायदां माने सोलायखाजोबसिगोन खेबसेनो बारे बारे खुलिनो हाया दा नैबे माखासे बेयारिंफ्रा थिगैनो दं मा दं नै क्राउन सिङाव नैफोरखौ थांजानो गिनांगौ ओंखायनो एसे साउन्ड मोनबाथाय क्राउननि माने बानायनानै लानांगौ आरो माने मोनसे डिफेक्ट जायोबाथाय गासिबो थांजोबनायनि चान्स थायो क्राउना बिसिबां फिसा फिसा आइटेम दङ नै बिसोर फुरा थांजोबनायनि चान्स थायो आरो क्राउना प्रब्लेम दंबाना एक्सिलेटर गाबानो माने साउन्ड जायो आरो उनाव माने साउन्ड फैगोन बिरादनो ओमफ्राय एक्सिलेटर हगारबा साउन्डआ फैनाय नङा बन्द जायो बिदिब्लाथाय साननानै लादो क्राउननि प्रब्लेम आंनाव एसे नलेज दं नालाय बेखायनो डाइरेक्ट हमनो हादों आं माने 6 नाम्बार गियाराव लगायबाथाय बिराद जों गाबो ओमफ्राय एक्सिलेटर हगारबाथाय सिरि आरो गाबा सिङाव जेबो गैयाबाव नै डिफेन्सेलाव कलथाल' बख'जोबबाथाय ओमफ्राय नैबे डाइफामा गोदानमोन मैया चाइनिससो बेबो डाइफामा अरिजिनेल नङा बे गाज्रि जाबाथाय बानायफिनजाया आरो बे बुस्थुआ बेबो चाइनिससोखा बेनोसै माला हायो हानायालाय बे क्रसजों आरो बे रिंजों लाबोबानो जाबाय आरो ओमफ्राय फिटिं खालामसै गियार अइलानो बख'जोबनानै दं क्राउन अइल गियार अइल एखेखा लाबोनानै गोदान नांसिगोन बेबो जालानै बिराद फुराना जाबाय 1 लाख बेसेबांबा किल'मिटार सलायजायो आरो स' सोलायनांगौआनो जायो दा गोदान क्राउन बानायनानै सोगोन नालाय स' गोदान सोनाया मोजां आरो बाखि स्टारिंआबो एसे आगसिजों बोदों एसे माने लामा मोजाङाव स' मेकानिकआ होनदों ब्रेकनि प्रब्लेम दां ब्रेक सुनि होनदों ब्रेकथ' एप्लाइ खालामालासिनो ओरैनो माने सिदायावनो आगसिजों खारख्लिंबाय थादों आरो एसे ब्रेक गाबा खारख्लिंबानो देन ब्रेकनि प्रब्लेम बे ब्रेक एगजास्टनि ब्रेकआ मोजां बराबर एगजास्ट जादों थिगैनो दङ बे टायारनि प्रब्लेम जानांगौ टायार आगदानिया रिसुलिंना दा हमनो हाया आरो बेनि थाखायनो सलायथ'नोसै लासैनो आरो मा प्रब्लेम ओंखारलांबाय थाबावो गारि बोराय माथो होनबावनो 32 फुटबाथाय बेसे दिगदारनै फिदिंनो मानो जायगायानो गैया बाहाय बिराद दिगदार फिदिंनानै लाबोबाय गारिखौ ओमफ्राय गेसफोरखौ लाबोजोबबायमोन नै कम्पानिनिनो सोरनिबा ड्राइभारनि मोननो माने गारना ओंखारनाय फैसा लानानै स' मोनबाय आङो गेसखौ बायनाङाखिसै ओमफ्राय थोरसि लथाफ्राबो दाख्लै सुनानै गालांजोबखानायानो दङ बाल्थिङाबो बिदिनो मोननै मोनबाय ओमफ्राय ओरै नैबे बाखि दंबावोमोन लुकिं ग्लासखौ बेयाव क्लेम लगायनो दा क्लेमा मिलाया नै बिदि इउ क्लेमसो बानायनानै लाबोदों नै बै बुस्थु मोनसे दङ ओरै सुपार डिलाक्सआव थाग्रा बायदिया बेखौ हाखानांगौ अबावबा लाखिनानै हाखानोसै मालाबा बेखौ हाखायोबासो बे बुस्थुआ फिटिं जागोन आरो बे होमबाना बै गाहायनिखौ नुबाय आरो गाहायाव जिखुनु बारस'दों मादों बेजों मिररजों नुजोबबाय खामानिया मोनसे ओंखारगासिनो नै दाना नैबे पार्टिखौ बानायबावनांगौ नै टायाराव एकदम एसे जुइ मारिबाथाय नाङो आरो एसे खायलें जाबानो बे ब्लास्ट जानायनि चान्स दं नै नाङै दाग जाजोब्बाय बेखौ दा पार्टिखौ टेम्पार बानायनांगौ टेम्पार ओरै देनानै पार्टिया ओरै खायलें जानानै दं ओरै फैनांगौ आरो बे पार्टिया एसे बेन्ड जानानै दङ दा लडैनो दोनबाय थाबा बिदिनो जायो लड गारिखौ माने मास मोनसे गाहाम दोनो ना लड लानानै बेयावनो बे पार्टिया टेम्पारा गाज्रि जाबाय ओरैनो थिगैनो दङ नै बिथिं जायो नाल' आरो बै बुंनाय मोनसे खोथा दंना हिन्जाव रान्दिखौ दा दांदाव आरो गारि बोरायखौ दाबा नायदाव होननाय बेनो जाबाय आरो दा माने दा मोनसे बानायखांबा मोनसे ओंखारगासिनो आरोबा मा जाबावगोन भगवान जाने এটা নতুন কে কাম ওলাই আছে দেখোন পুরানা গাড়ি নহয় পুরোনা গাড়ি হয় তাৰপিছত অলপকে কাম কৰিলে গাড়ী অকে হ'ব তেতিয়া ৰাস্তাত প্ৰব্লেম নহ'ব ৰাস্তাত প্ৰব্লেম হ'লে বহুত দিগদাৰ এইটো এফালে মিস্ত্রি পায় না কি হয় না মিস্ত্রি নাপায় আর মিস্ত্রি পালে ডাবল পয়সা আপনার তো পার্মানেন্ট মিস্ত্রি আছে ইয়ার পার্মানেন্ট আমি চাই কেনে কাম কৰি দিও ভাল ঠিকই বনাই আর রাস্তাত ঝামেলা বহুত পাব্লিক বহুত হ্যারাসমেন্ট করে দে আর কি উপায় নাই বনাই যাব লাগিব এইটো পার্টিটো বনাই লওঁ তাৰপিছত ওলাই যাওঁ আৰু টাইমানে दा ओंखामबो उखैबाय टाइमा 11:59 12টাই হ'ব আৰু টাইমটো ভাত খাওয়া টাইম হ'লে এনে
খাই খাই বহি আছো আৰু পইচা পাতি নাই গাড়ী চলিলেহে পইচা পাব বহুত দিনৰ পৰা বহি আছো আৰু কি কৰিম উপায় নাই नैबाव गस्ला लंपेन्ट फोरानदोंमोनलां मैया मोनायाव दुगैनाय अखा सिजानानै दुगैदोंना आं मोनसे ब्लग बानायनो नागिरदोंमोन अखा सिजानानै ओमफ्राय बानायदिया ससे बानायनानै दोनफिनबाय आं फास्टेगखौनो लगायनो बावलांबावदोंमोन दासो लाबोना होफैदों मेनेजारा मालिक गाखोनानै गोबाव जिरायनानै थांखांबाय बेवहाय मोजां गाज्रि रायलायनानै ओमफ्राय फास्टेगखौ बिसोर नायसननानै सोंबाय आरोना बै जाया बै पेटिएमनिमोन फुरानासो बे एक्सपायार जाबाय दा बेखौ लगायफिनसै गोदान फुगारनानै लगायनोसै आरो पार्टी बानायग्राया फैबाय नै दा पार्टी बानायलायबाय माला हायो नायसै टेम्पार देना पड़ेगा अच्छा ओके उस साइड का तो ठीक है ना ओके पार्टीनि मिस्ट्रिया आलदा ओमफ्राय बेनि दहायनि क्राउन बानायनाया आलदा आरो दस्रा मिस्ट्रि थायो ओंखाम जाबाय गेसबो गैया संजानो सोनो मोनाखै दासिमबो बे एरियायाव सोग्रा गैया बेखायनो संजानो मोनासै नाजों जाबाय नै 110 टाका नाजों बाहाय गाइस फाइनालि बानायखांनानै ओंखारबोबाय दा नै लख्रा मोनबायानो फ्लाइअभार गाखोबाय ओमफ्राय लासै लासै थांगासिनो साथाबारियाव थांसै क्रिएटिभआव जोंना गंसेयाबो दंहैयो ब्रादारा साथाबारियावनो ज' लोगो मोनलायहैसिगोन साउन्डआ एसे ओंखारबावदों 6 नाम्बाराव ओमफ्राय आं जेबो बुंथ'वासै मालिकखौ टेनसन होनो सानला माने बिराद बुरजा गारि बानायबायना आरो दाख्लैनिफ्रायनो घटना जालागासिनो मालिकनिया गंसेल' गारि नङाना खोमसि जाजोबलायबाय नै बार अखा फैसिगोनलायदां बेलासिबाथाय माने गुवाहाटियाव दाख्लैनिफ्रायनो बार अखा फैगासिनो बिरादनो टाइम जालायबाय नै खोमसि जालायबाय जोमैया अखा गोलैमारबाय बिराद गुदुं दावखोबाय माबानिफ्राय रडनिफ्राय गरम ओंखारदों बिराद सान्दुं नुदोंमोन ना ओमफ्राय दसेनो अखा हाना होबाय बेनिफ्राय सिंगेल रड जालायबाय नै बे गवालपारा लामाया माला जाबावगोन बिराद डिस्टार्ब बाहाय ओरै मिर्जापुर मोननोसै नै मिर्जापुर एयारपर्ट बारबोबाय नैबे मिर्जापुर चेक पस्ट बियो अखाबो फ्रि हादों सान्दुंबो दुंदों नै मा होनो बेखौ खांसियालनि हाबा ओमफ्राय बे लामाया नै बिदि जालांगासिनो गवालपाराजों ओरै गुवाहाटि गवालपारा ओमफ्राय बङाइगाव दुधनाय कृष्णाय बेजों आरो मेप लागायनांसिगोन बायदि मोनबाय आं ओरै हाबग्रा लामाखौ बावो आं बिजोंबामोन 21 किल'मिटार दंबावो नै 21 खिथादों गुगोल मेपआ नै बिदि खावनाय बानायनांगौ फैनाय आलदा थांनाय आलदा बिदिबा मोजां जायो बिराद जाम जायोमोन नैबे कालभारखौ बानायनायाव अरे भाई जान दे मेको थांहोआबो मायाबो लासैनो बिराद गाज्रि खाले बिसिनि आखला बिराद गोलाव बेबो फ्लाइअभारा खामानि सोलिगासिनो अबे यार बे बासनि आखलखौ नायनो हालालां बेनिफ्राय 11 किल'मिटार दंबावो लोगोफोर साथाबारि क्रिएटिभआ सालबागान बियो नै लोगोफोर फाइनालि साथाबारि रडजों हाबबाय गामि सिंजों दा नै अबे फिसा फिसौ लामाजों लेंगासिनो नै माबोरै मा बुंनांगौ जाखो नर्थ इस्टनि गुगोल मेपखौ राम फिसा माने आगदा आखि हाबनाय बिराद लामा दं आरो अबेजों लेङो सेसखा मोनफैनानै नै ग'प्र'आ हें जाबाय मा होनबावनो दा फनजोंनो हाला आरो ना ग'प्र' केमेराफ्रा हें जागुलायसै सेसखा मोनफैबाय नै फाइनालि नोंसिनि बायदि आराम गोदान गारि नुदों नामा जोंना नै गोलोमफ्रुजोबो गारिया माबायदि गुदुं बार ओंखारो खेला मोनदों फेना दहाय मालिकआबो उन्दुबायना दसे ओरै होनानै रावनावबो गारियाव गाखोआ आंनियाव गाखोबावो दिनै गारि गोदानाव दसे उन्दुनायदोंरा माबायदि होननानै फाग्लागा नोंनो नै लाभ लेटार हरदों मालिकआ आंनो औ अननानै नोंगौरा 3931 अके नोंना 3931 आंना बेसेबांलाय 3891 आंना नोंना बेसेबां 3931 हे 3831 नोंना 39 लै 39 नङालै 31 सो 99 नियो 9 3931 ए आंना 3891 आंना अके गारि नाम्बारखौ गोसोआव थालाङा दा सालाय गोदान एखे नालाय गारियाबो बिदा फंबाय
ओमफ्राय बिदा फंबाय मानसिफ्राबो बिदा फंबाय औ मानसिफ्रा बिदा फंबाय माला फैगोन होननानै सिन्था खालामगासिनोमोन बिसोर नेबाय थादों बाव जिरायनानै नै आंना दिनैल' जालालायनो खाफाला मासि मोजां आंना जागोन टेनसन जेराव मेराव फासिनानै थायो माब्रै जाबावनांगौ जाखो सोना दोनखाबा टेनसन फ्रि जागोन जायोबाबो जाबाय जों बायहेरायाव थांनो हाबाय गारिखौ सोनानै दोनखानोसै आंखौ बजार थांसै जोङो नोंनिया जाबायबा लद दे आं बर'नोसै होनबालाय र' सोनाङा गंसेया लद जाबाय नै जोंना दादाबाय एखे खादा एखे गारि एखे कम्पानि मानसियाबो दादाबाय नोंना दस्रा जाथिलै गारिया ओमफ्राय मा एखे कम्पानिबाबो नोंना दस्रा जाथि बेना गोदानलै मालाय गारिया स्टेन्डार्ड एकदम बाज्ल' सिङाव ओमफ्राय जै मा होनो उन्दुनोबा बिराद खस्थ' आरो बेना जालि गैयाना बेयाव जोंना जालि दंजोबो फुरा ग्लास होथेजोबनानैसो उन्दुनांगौ बेना थाम्फै हाबो नङाबा बिराद दिगदार हे गाइस आंना प्लानिंआ चेन्ज जाबाय दा क्रिएटिभनिफ्राय लड जाला TCPL आव थांनानै तेजपुर लड जासिगोन दा आं फिदिंनानै थांफिनसै बेनिफ्राय तेजपुराव थांसिगोन बेनिफ्राय ओमफ्राय मा लड जागोन मिन्थिया जायखिजाया तेजपुरनि लड आरो बिदिबा दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानैल' थाङो भिडिअखौ लाइक खालामा बिसिम नायदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै थांदो लोगो मोनसिगोन बिदिबा नेक्स्ट ब्लग भिडिअआव बाय बाय